आं मुस्रि रबिराम रामसियारि दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि दिनै मोनसे खौरांखौ लानानै बिनि मोनसे प्रेस बिबुंथि होनो थाखाय जों दिनै बेवहाय गसंदों। आं गिबियावनो डिजिटेल निउसनि खोनासंगिरि साफ्रोमखौबो आं बे खाबुआव बरायबाय। धेमाजि जिल्लानि सिमोनसापुरि हालामनि जार्मानबारि गामिनि मुस्रि धनिराम बसुमतारी आरो मुस्रिमा दिपाली बसुमतारी आफादगिरि धेमाजि जिल्ला माइनाव आफाद। बिथांमोननि न'खरा बाथौ सिबियारि आरो बे जायगानि थागिबि। बिथांमोननि न'खराव बावैसो सान सिगां मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। बे जाथायनि सायाव दुलाराय गुदि बाथौ आफादा गोथौ दुखु फोरमायदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों। जायफोरा बे जाथावथारि जाथायजों थोंजों एबा खेंसालिया लोब्बा दं, बिथांमोनखौ बे जाथायनिफ्राय गोजानाव थानो जों खावलायदों। फोथायथाव सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला जार्मानबारि गामिनि थागिबि मुस्रि धनिराम बसुमतारी आरो मुस्रिमा दिपाली बसुमतारीनि बिथांमोननि न'खरा गुदि बाथौ सिबियारि। गामाखालि बोसोरनि बादिनो देग्लायबो बोसोर गोदाननि साय सालामि होनायनि लाहार फाहार खालामफुनाय समावनो गामिनि सुबुंफोरा इनायै हेंथा होयो आरो हरनि समाव बिसिनि न'खराव फैनानै दावराव दावसि खालामफैयो आरो सिगि सग' खालामो। मिथिनाय बादिब्ला बाथौ दुमनायनि 16-18 जरा खोथाखौ लानानैबो दान्थे बिदान्थे जालायो आरो बोसोरथामनि रादाय गान्थि खानानै बिसिनि न'खरखौ गुदि बाथौ सिबिनाय खान्थि नागारनानै बिबारजों बाथौ सिबिनो नारसिनो। बेयावनो बिसिनि न'खरा बोलि खान्थिखौ नागारनो गोसो गैयैयाव हा हु सम्पति गारनानै खारनो आरो न' बां बुसिनानै होखारहरनो हुमखि होनायलाय आरो गामिनिफ्राय बयकट खालामनायलाय आरो दायना अजा बुंनायलाय थासारिखौ गुबुंले खालामनानै नाजानाया बेसेबां गनायथाव। दुलाराय गुदि बाथौ आफादा बेबायदि थासारिखौ माब्लाबाबो लाय होआ। आथिखालाव बयहाबो गावनि एबा गाव मोजां मोननाय बबेबा मोनसे धोरोमखौ आजावना लानायनि मोन्थाय दङ। बर' माहारिया मोनसे समाव बयबो बाथौ धोरोम सिबियारिमोन। बाथौआनो बर'नि गुदि धोरोम। बिदियाव गुदि आरो गुबै खान्थिजों सिबिग्रा बर'फोरनि मा दाय जाथावगौ। बेनिखायनो दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय खावलायनाय जार्मानबारि गामिनि थासारिखौ गोग्गो आरो गोजोन लाखिनो नाजानाया जोंनि बयनिबो बिबान। बबेखानि 16 एबा 18 जरा बाथौ खुन्थियानि दुमनाय आरो धोरोम सिबिनायनि असिला लानानै थासारिखौ गुबुंले खालामनो नाजानाया दुखु गोनां जादों। आरोबाव बोलि बाथौ आरो बिबार बाथौ बुंलायनानै मिथिया हसिया बुजिया सोमजिया गावजों गाव नांलाय खमलाय बाथौजों बाथौ दावराव दावसि जालायनाया जोबोद लासिंसिं आरो दुखुनांथाव जादों। बेनिखायनो बयखौबो गोसो हमथानानै गावजों गाव मान होलायनानै एना एनिखौ ज्राब गारलायनानै अनलायना गोरोबलायनानै थानो खावलायनाय जाबाय। बेयावनो दुलाराय गुदि बाथौ आफादा बे जाथायनि सायाव अजद दैखांनानै बेफोरखौ गोजोन आबहावा सोरजिनायनि असिला लानानै बेखौ बयनिबो हेफाजाब लालायनानै जेंनाखौ फोजोबस्रांनो नोजोर बोनानै माखासे दाबि दैखांनाय जाबाय। सेथियाव मुस्रि धनिराम बसुमतारी आरो मुस्रिमा दिपाली बसुमतारीनि न'खरा गुदि खान्थिजों बाथौ सिबिनाय बाय थानो मोननांगौ। नैथियाव बे जाथायखौ दुलाराय गुदि बाथौ आफादा गोथौ दुखु फोरमायदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों। थामथियाव बिबार बाथौ आरो बोलि बाथौ बुंलायनानै एना एनि जानाय आरो गोरोन्थि बुजिलायनायखौ ज्राब गारनांगौ। ब्रैथियाव बयकट खालामनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेखौ गोख्रै बोखांना लानांगौ। बाथियाव जार्मानबारिनि जाथायानो जोबथा जानांगौ। बे जाथायखौ बिथा खालामनानैनो बोलि बाथौ आरो बिबार बाथौ बुंलायनानै जाथावै जाथाय बिजाथाय सोमजियोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन। दिनै बेनिखायनो दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय
जायखिजाया आफादानो जा एबा जायखिजाया गाहायलायानो जा एबा जायखिजाया आफादजों लोब्बा थानाय गोरों गोरायानो जा बिथांमोनखौ जों बयखौबो खावलायदों दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जाहाथे धेमाजि जिल्लानि सिमोन साफुरि हालामनि जार्मानबारि गामियाव जानाय बे जाथावथारै मोनसे जाथायखौ जाहाथे बयबो हेफाजाब होलायनानै थुलुंगाजों जाहाथे बे जाथायखौ थाबैनो फोजोबनानै सांथिं खालामो आरो बे गामियाव जाहाथे गोजोन गोजोर रायजो जानानै बयबो जाहाथे हेफाजाब आरो अनलायनाय बे जाहाथे आरोबाव मोनफिनो बे थासारिखौ लाबोफिननो थाखाय आं दिनै दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय बयखौबो खावलायबाय। गोजोन्थों।